क्वालिटी एडुकेशन बोरै जागोन दा 1060टा जुदि ग्रेजुवेट पोस्ट जानो खालि जानानै थायो हाई स्कुलाव मास्टारनि फिलआप खालामना बे स्कुलावलाय मा मोजां एडुकेशन जानांगौ बेलाय गासै आरोबाव माबाया पोस्ट ग्रेजुवेटआ गासै 72टा दङ फिलआप खालामबोआखै एकदम स्टिल दंबाय थायो एलपि स्कुलावबो दङ 984टा पोस्ट खालि दं दा बेफोरबायदि खालिखौ जोङो इमिडियेट फिलआप खालामनानै लानांगौ आरो बेसिकलि गासै माने बुंनो थांबा बर' मिडियाम स्कुलावनो दस्रा मिडियामाव नङा बर' मिडियामाव आरोखि बर' बिजोङाव दा बेफोर फिलआप खालामनांगौनि प्रसेसखौ दा लानाय जादों सिगां एलपि आरो एमइनिखौ फिलआप खालामनो थाखाय दा स्क्रुटिनि खालामबोबाय थादों भेरिफिकेसन जागासिनो दं दा 10-15 दिनसोनि गेजेराव भेरिफिकेसन खालामनायनि प्रसेसा जोबसिगोन आरो बे जोबनाय लोगो लोगो जोङो जानुवारिहालागै एपइन्टमेन्टखौ होनो हासिगोन मोनसेबो खालि दोननाय नङा दा गासै फिलआप खालामजोबगोन बेनि उनाव जानुवारिनि गेजेराव जेरैखि जाया नैबे 1060टा पस्टसो खालि दङ ग्रेजुवेट टिचारनि हाई स्कुलफोरनि बेखौबो फिलआप खालामनो थाखाय जानुवारियाव जोङो इन्टारभिउ फाथिगोन जानुवारियाव जों इन्टारभिउ फाथिगोन হয় इलेक्शननि एसे सिगां नङाबा इलेक्शननि एसे उनावबो थांनो हागौ जायखिया प्रसेसखौ जों स्टार्ट खालामसै ग्रेजुवेटनि 1060टा आरो पोस्ट ग्रेजुवेटनि 72टा बे मोननै पोस्टखौ फिलआप खालामनायनि इन्टारभिउनि प्रसेस खालामनो बावैसोनो आङो मोनसे कमिटि बानायनानै होनो थाखाय माने प्रसेस खालामदों दा सोरखौ लानानै खालामजायो एलपि एमइनिया कमिटि बानायना होनानै बिसोर दा मावगासिनो दं आरो 10-15 दिनसोनि गेजेराव बिसोर फाइनाल माबाखौ होनो हासिगोन बे जासिगोन दा बेफोरबायदि जों फिलआप खालामलांनो हायोबा होमबाना स्कुलफ्राव मास्टारफोरनि क्राइसिसआ जोबगोन आरो मास्टारफोरनि सर्टेजआ जेला जोबगोन होमबासो जोङो स्कुलफोरखौ एसे मोजाङै छात्रफोरखौ फोरोंनो हानाय बे स्ट्रेंथआ जोंनाव फैफिनगोन दा सासे मास्टार बबेबा जायगायाव सासेल' मास्टार दं एलपि स्कुलफ्राव नायदो सासेल' मास्टार दं सरकारफ्रा जेरैबायदि खामानि मावनो होयो मास्टारफोरनो दा दुनियानि जगायन' खामानिखौ बे मास्टारफोरखौनो मावहोबाय थायो ओमफ्राय बे मास्टारफोरखौ मोजां रिजाल्ट खालामनो हायाबा सरकारा बांसिन बिसोरखौनो रायना राया सबसे रायजासिनग्रा होनबा मास्टारफ्रानो दस्रा डिपार्टमेन्टनि साख्रिआवलाफ्रा बारा नायजाया गोरलैसिनै रायनो हायो होनबा मास्टारफोरखौनो ओमफ्राय बे मास्टारफ्रा बोरै मोजां रिजाल्ट खालामनो हानांगौ सासेल' मास्टार एलपि स्कुल गंसेयाव बे मास्टारखौनो नोङो हनै माने माबा बिएल' हनै माबा बायदिसिना सरकारि खामानियाव बाहायबाय थानोसै गभर्नमेन्टआ स्कुलाव फोरोंनो मोनला मा जानांगौ बिदिजों रिजाल्टआ मोजां जायाबा दोखो राया बेफोरब्रा गासिबो अनेक आरो दाथ' जेबायदि नियम जाबाय बे माबा माने टिउटर माबा माबि बायदिसिना होननानै मास्टारफोरखौ जेबायदि क्लासिफिकेसन खालामबाय गंसे स्कुलावनो सोरबाया टिउटर गंसे स्कुलावनो सोरबा रेगुलार मास्टार खामानिया एखे मावगासिनो दङ बेबो 10टायाव फैनानै 4टासिम बेबो 10टायाव फैनानै 4टासिम मावगासिनो दं बे फोरोंनाय बे स्टाफ बे स्कुल बे सासे मास्टारानो बेथननि बेलायाव हनै बेना 10,000 मोनो 12,000 मोनो दा बेखौनो लानानै था सासेया बिनि मेगनाव 50,000 बेथना बख'गासिनो दं बिसोरनि गेजेराव साइक'लजिकेल डिफारेन्स फैगोन ना फैया साइक'लजिकेल डिफारेन्स फैयो जेबायदि खस्थ' दाथ' जेबायदि खस्थ' मोनफादों आंबो मास्टारफोरनि समस्याखौ बिला मिथिजोब्बाय आं जा दं आरो मोनसे समस्याखौनो सानसेयाव खमसे खम 20-25 बार आं रायलायबाय थानांगोन कारण एस'सियेसननिफ्राय थांसै सानसेयावनो खनसे बे एखे बाथ्रा बे एस'सियेसना रायलायखांनाय बाथ्राखौ 1 घन्टानि उनाव 10-12 जन आरो ग्रुप फैबावसै बे एखे बाथ्रा आरो फैबावगोन 5 जनिया ग्रुप बे एखे बाथ्रा आरो 10 जनिया फैबावगोन खमसे खम मोनसे समस्याखौ आङो दा 20-25 बार रायलायबाय थानांगौ सानसेयाव बानायबो मोनबाय आं दा आंगायनो मोनबाय आं दा एसे
रायहरबायबो आं एसे मास्टार एस'सियेसनखौ दा नोंसोरखौ आं बुंसै नोंसोर बिदि दिगदारि खालामबाय थाबा नोंसिनि खामानिखौ आसाम गभर्नमेन्टआव हरफिनगोन होनना बुंदों आं दा आसाम गभर्नमेन्टआव हरफिनगोन आङो नोंसिनि खामानिखौ मावनाय नङा आं बिदि दिगदारि खालामबाय थाबा एखे बाथ्रा एखे खोथा एखे एजेन्डा सानसेयाव 20 जन 20 बार 25 बार रायलायबाय थानांबा एसे आंगायनो मोननो नागिरो कारण आं जेराव बुंगासिनो दं बुंहरगासिनो दं दा समस्या ओरैहाय आसाम गभर्नमेन्टनि मुख्यमन्त्रि आसामनि माने एडुकेशन मन्त्रि बिथांमोनजों रायलायनानै मोनसे बुजाफारायाव फैबाय आरो बे आयेननि बाथ्रा दाख्लै आसाम एसेम्बलि 25 तारिखआव जनायनि सिगां नभेम्बरनि 25 तारिखआव एसेम्बलि जिरायदों बेनि सिगां चिफ मिनिस्टारजोंबो रायलायनाय जादों एडुकेशन मन्त्रिजों रायलायनाय जादों कारण मिथिगौ जे 25 तारिखनि सेसनाव 25 निफ्राय 29 सिम जे जादों बे सेसनाव एडुकेशन एमेन्डमेन्ट बिल लाबोगोन स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि माबा मास्टारफोरनि साख्रि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि एमेन्डमेन्ट बिल लाबोगोन दा बावहाय जों मिथिबाय जे आसामनि एमेन्डमेन्ट बिलजों जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरनि खहा जानो थांगासिनो दं कारण बिथांमोना जाबाय एमेन्डमेन्ट खालामदोंब्लाबो बिथांमोननि सार्भिस प्रभिन्सियेलाइजेसननि बेस इयारा जाबाय 1/1/2006 आरो 1/1/2006 खौ जुदि बेस इयार खालामनानै प्रभिन्सियेलाइज खालामनांगौबा जोंनि बर' मिडियाम स्कुलफोर बिटिसि ओनसोलाव बिराद बुरजा डिप्राइभ जायो हाबा कलेजफ्रा हाबा हाई स्कुल एलपि एमइ कलेज प्रभिन्सियेलाइज जाया बेखायनो जोंनिया जाहैबाय मा जोंनि ओनसोलाव आन्दलन जादों बे समाव आन्दलननि थाखाय हानि रेकर्ड मानसिफोरनाव गैया डिअफोफ्रा हा हरा सार्केल अफिसारफ्रा हा हरा इउ डाइस कड गैया 9-10 नि जबरदस्त बिगासिनो दं बे गैयाबा प्रभिन्सियेलाइज जाया अनेक समस्या दं दा बेखायनो जोङो होनबाय जे 1/1/2006 खौ बेस इयार खालामनानै प्रभिन्सियेलाइज खालामनायाव जोंहा बिटिसिनि बर' मिडियाम स्कुलफ्रा नट अनलि बिटिसि आसामाव जेसेबां दं बे स्कुलफ्राबो डिप्राइभ जाजोबो ओंखायनो जों मोनसे फर्मुला मोनसे माबा होबाय मा दाना आयेनाव थांसै होननानै बे जाबाय बिटिसिआ लेजिस्लेटिभ पावार थानाय मोनसे पावारफुल गभर्नमेन्ट बे दस्रा दस्रि गभर्नमेन्ट बायदि नङा लेजिस्लेटिभ पावारा पार्लामेन्टआवबो दं सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव स्टेट गभर्नमेन्टआवबो दं एसेम्बलियाव सेम पावारा जोंनि बिटिसिआवबो दं लेजिस्लेटिभ पावार गैयै गभर्नमेन्ट नङा बियो तारमाने आयेन बानायग्रा जे क्षमता बे क्षमताया आसाम गभर्नमेन्टनि जे क्षमता लेजिस्लेटिभ पावार एखे क्षमता संबिधाना जोंनोबो होदों आरो डिपार्टमेन्टआ एडुकेशन डिपार्टमेन्टआ जोंनो ट्रेन्सफार खालामखानाय डिपार्टमेन्ट बेखायनो जे डिपार्टमेन्टखौ ट्रेन्सफार खालामदों 40टा डिपार्टमेन्ट बे 40टा डिपार्टमेन्टखौ जों बोरै सालायो बोरै सालाया बबेखौ बेस इयार खालामनानै जोङो प्रभिन्सियेलाइज खालामो खालामा थिक खालामनायनि मालिकआ जोंसो बिटिसिआसो दस्राया नङा कारण जोंनि आयेनाव जों बेखौ लाबोगोन 1/1/2006 आ बेस इयार जानो मोना 1/1/2006 नि सोलाय जेन'बा जोंना 12बो जानो हागौ 15बो जानो हागौ 16बो जानो हागौ बेखौ जोंनि मथे जों बानायगोन जोंनि एकआव दा बेखौ नायनानै जों ओंखायनो होनबाय मा आसाम गभर्नमेन्टखौ बिटिसिआ जिहेतु लेजिस्लेटिभ पावार दं दैट मीन्स आयेनखौ जोंनो जोंनि मथे बानायनो हायो आरो डिपार्टमेन्टआ जिहेतु ट्रेन्सफार साबजेक्ट एडुकेशन डिपार्टमेन्टआ जेनि बेनिखायनो जोङो दा एडुकेशन डिपार्टमेन्टखौ सालायनायनि नामाव स्कुलफोरखौ कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि नामाव जों मोनसे आयेनखौ जोंनो बानायसै लेजिस्लेशनखौ जोंनो खालामसै जोंनो कमप्लिटलि बे अथरिटिखौ होनांगौ आरो बानायखांनानै जों जेसेबां स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामना हरगोन जोंनि एक मथे बेनि टटेल फाइनान्सियेल बार्डेनखौ आसाम गभर्नमेन्टआ लानांगौ बे बिलनि अपारेशनेल एरियाया बिटिसि एरियाखौ भाग होनानैसो जानांगौ बिटिसि एरियाखौ कभार खालामनानै जानो मोना